हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनगोन आरो गाहायै सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन, नोंथांमोना बेफोरनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांदो। लोगोफोर, ओमफ्राय बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों नों बायना हरनाय दख'ना। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंगुर बिथां कमेडियान आर्टिस्ट बिथां मेन्देला ब्रह्म आरो बिथांजों लोगोसे देमस्रि बर' बिथां। आरो बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मेथाइ रोजाबगिरि सुलेखा बसुमतारी आरो बिथांजों लोगोसे जेलसिं बसुमतारी बिथांमोनहा। लिरिक्सखौ होदों मेन्देला ब्रह्म बिथां, करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथां। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो साननैसोनि उनावनो नुनो मोनगोन। आरो लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअखौ जों बबे प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला देमस्रि बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों जों साननैसोनि उनावनो जों थाबैनो नुनो मोनगोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि आरो बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोन्थिनो मोनबाय थायो।